जोङो देग्लाय गिबि खेबनि थाखाय आगु बैसागु फालिनाय हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय जोङो गिबि हाबाफारि बायदियै हारिमुवारि हान्जा सुरनाय दङमोन। फुङाव जोङो बेखिनिखौ मावखांबाय। दा बेनि उनाव जोङो फरायसाफोरनो बे आगु बैसागुखौ जों मानो फालिनाय जायो बेनि सोमोन्दै जों एसे फोरमायनानै होगोन फोरोंगिरि बिथांमोना। बेयाव बे थांखिया बेनोदि जोङो बैसागुखौ माबादि फालियो जोङो बेखौ फरायसा लेभेलनिफ्रायनो मिथिहोनो हायोबा मोजां जायो। खारन जों मिथियो बर'फ्रा सैत्र दाननि जोबथा जायखौ जों संक्रान्ति होनो मोसौ थुखैनाय बे मोसौनि बैसागुखौ लाग्रोनाय जायो। बे दिनावनो जोङो खुंख्रा जानाय होननाय मोनसे फोरबोबो दङ। जाय मैगङा एसे गोखा जायो। जेरै जोङो मानसि थैयोबा नारजि अरगारनाय बादि बे गोजाम बोथोरखौबो खुंख्रा जानानै जोङो बिदाय होयो। बिनि उनाव जोङो बैसागनि 1 अक्ट'खालि जोंनि आबै आबौ आरो जोंनि हादोरनि रायजोनि जाय मुंख्लंफोर जालांदों बिथांमोनखौ गोसोखांनानै बावनाय जायो। आरो बावखांनायनि उनाव जोङो उन्दैफोरखौ गेदेरफोरखौ सनमान लानो फोरोङो आरो गेदेरफ्रा उन्दैफोरनो बोर होयो जाहाथे बिसोरनि इयुना उनाव गोजों जाथों बेबायदि बोर होनाय जायो। दा बेफोर गासै हाबाफारिफोरखौ जोङो फरायसा लेभेलनिफ्रायनो मिथिहोनायनि नैबे थांखियै जोङो आगु बैसागुखौ फाथिनाय जादों। आरो बियो देग्लाय जोंनि गिबि खेब आरो बेखौ जों बोसोरफ्रोमबो फालिलांबाय थागोन। हाजासेयाव बेखिनियानो। गोजोन्थों।